हिमगुत हिमलायनाय एबा जों रेलि खालायलायनाय सिनो रेलिनि जों जे खालायमाने दिनै अबनि मेन कारण नंखा सिनि जे अमरपुरनि मागराय गामियाव जे सिनि बहु जुग जुग रियांनि जे जागानो बीजेपी सरकार एवं बर्तमान सरकार जे बिनि जागानो सेगै जे आरो डाम्पिं जे स्टेशन खालायनाय माने अबनि एगेन्स्टनो जों रेलि खालायनो नांगौ अब बेलाय चाया एवं सिनि जे एडिसिनि हारग अबहायकेलायै जे सिनि जागा जमिनो सेगै जे राज्य सरकार जे सेगनाय दंमाने जों अबनि एगेन्स्टनो जों दिनै अर रेलि खालायनानै बसालायजाक जों दिनै अरब सिनि 26 आस्रामबारि कन्स्टिट्युएन्सिनि जत सिनि लिडार्स सिनियर लिडार्स तिसिनि जत ब्लक ते वाइटिएफ जत सहकारे जों अर बुरि मथा सहकारे जों दिनै अर रेलि खालायनानै एबा हादुमानि जे हिमतक जों हिमनालायनायनि बागै जों अर दिनै बसालायजाक सिनि आनि देब्रा गालाव दङ सिनि 9 हाले हाले आस्रामबारिनि एमडिसि बरं मोनांसार सिनि अनन्त देबबर्मा सिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सिनि दा राजेश ते जुनाल सब जुनाल ते जत सिनि कन्स्टिट्युएन्सिनि लिडार सिनियर लिडार दङ तैनो जों दिनै बिखुब मिছিল एबा जों हिमतक दिनै हिमलायनाय अच्छा नि सिनि मुंगे सा आनि सिनि मुंगायथ' आं 26 आस्रामबारि ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट अब तो लेवई थांका जे माकरे हो जागा सेसक माने अब तो लेवई थांका न तांगै दाक्तियाव खया बा तांगै लेखा सेकां खायना दं माने था अब कारण नोंखा हायनो आं मिडियायावनो बेलाय हामबाय मायाफोर अब दुख माने कारण नोंखा दिनै पार्टियाव गोबां मा जुगालाय माने अ जुगालाय थानायाव जों किसा दुखा अबनि कारणे अब सेकां मानफानो जों आबानो जों याकारिया दिनै सुदु चिनियाव आसारामबारि हाल हाल सिमिया सारा त्रिपुरा राज्योआव अबनि रेलि उंगै दङ अबनि प्रतिबाद खाय दङ अ प्रतिबाद मुलुगावनो जों दिनै अरब जे आंनि लगे दङ दिनै निनि डिस्ट्रिक्ट चेयारमेन डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट
ব্লক প্রেসিডেন্ট তারপরে তিনি জোনাল চেয়ারম্যান তারপরে ইউথনি তিনি ওয়ার্কিং প্রেসিডেন্ট যত তিন जों बोरै बदल भाइस प्रेसिडेंट दंमोन भाइस प्रेसिडेंट जों যতन তিন जों लेफानो जों अब खायना हैनै प्रस्तुत नाखा আচ্ছা স্যার আবো তো 6 শিডিউল এরিয়াও তো ওয়ানসার কোনদিন জায়গাসি সেগিমি আছে কনস্টিটিউশন সি দং তা নেতাম সানে না अमर बेबार हंका 6 शिडिउल एरियाव जों अनेक प्रतिबाद खेगा जे जोंनो लैंडनि फेसिलिटी जोंनो रेडी हैनै ताबुक फन्त जोंनो एडिसिव लैंडनि फेसिलिटी जोंनो रियाको लैंडनि अधिकार रियाको ता अधिकार रियानि कारणैनो चिनी महाराज पद्धत ताबुक जे चिनी चिनी चेयरमैन तथा पार्टीनि चेयरमैन तथा चिनी बुबागारा ब अबनि कारणैनो त्रिपुरालैंड साइनाय ब ग्रेटार त्रिपुरालैंड सानो ग्रेटार त्रिपुरानि उपरावनो डिपेन्ड नंनाय चिनी जागा नकफां जागानि नकफां जों मालिक नंनाय मालिकनि बागैनो ताबुक चिनी सारा त्रिपुराव आन्दोलन एवं ब ताबुक लंडननि फिरक फायमानि परे चिनी तेबो कतर कतर स्टेप नाजांनाय ब ताबुक लंडनाव दङ बनो आरो नगरा हिसाबै लांजाखा मिया कक साका दिनैबो कक सानाय गोबां मा बरक दङ गोबां मा बरकनि बुंबो साका दिनै नुखा टिभिव बनि बागै आंनि रिक्वेस्ट हबनो जों हानि बागै एवं ग्रेटार त्रिपुरानि बागै चिनी महाराज याकार गलाक एवं चिनी बुबागारा याकार गलाक अबनो अबनि नक फांसुं माखांखाय चिनी एडिसि बिसिङाव केबो जोंनो हासेक मैया अबसिखौ हामाय